हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां भिडिअ लाबोदों। दा बे भिडिअआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा मैयासो फोसावनाय आसाम सरकारा फोसावनाय जे सरकारि खालामनो नागिरनाय फरायसालि फरायसालिमाफोर आरो फोरोंगिरिफोरनि पस्ट जिहेथु 3000निबो बांसिन फोरोंगिरिफोर थिसनजानायनि खोथा दङमोन, प्रभिन्सियेलाइज खालामजानाय स्कुलनि खोथा दङमोन। दा बे खोथाफोरनि लिस्टखौ हगारनानै होबाय आरो बे लिस्टखौ गावबागाव नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन बबे बबे जिल्लायाव। दा माब्रै नायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअआव नुनो मोननाय जागोन। आरो बेजों लोगोसे नुबावगोन जे हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिसन मोननो हानाय गार्ल्स स्टुडेन्टफोरनि थाखाय स्कुटि होनायनि खोथा दङमोन। आरो बे होनायनियाव मोननै अपसन दङमोन, थाव आरो इलेक्ट्रनिक मोननैनि गेजेराव बबेखौ लानो गावबागाव चइसनि खोथा होदोंमोन। दा बे चइस खालामनायनि अपसनाबो बाहाय ओंखारनानै फैबाय। दा बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनाय जागोन। जायफोरहा चइस खालामनो रोङाखै बिथांमोना नायनो हानाय जागोन। फैदो फारि फारि माबादि नायनाय जायो। दा थांनानै नोंथांमोना गावबा गावनि मोनसे गुगोल क्रम नङाबा जायखिजाया क्रमाव खुलिना लाब्लानो जाबाय। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन स्कुलनि प्रभिन्सियेलाइज खालामनाय एबा टिचारनि रेगुलार खालामनायनि खोथा। दा बेवहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोननि थाखाय सिगाङावनो फोसावखानाय जादोंमोन madhyamik.assam.gov.in, बेयावहाय स्कुलनि गासैबो लिस्टखौ होनाय जागोन होननानै बाहाय होदोंमोन। दा बेयावहाय दङ, आङो अपेन खालामनानै दङ। नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों डाइरेक्टलि बाहाय फैनो हानाय जागोन। नङाबा नोंसोरो सार्च बाराव madhyamik.assam.gov.in बुनानै सार्च खालामबाबो नोंथांमोना बेखौ मोननो हानाय जागोन। बेनिफ्राय लासैनो ओरै बोखोलाङोबा बाहाय नुनो मोननाय जागोन अपसनफोरखौ। बाहाय दङ मोनफा मोनफा PDF file, जेरैहाय बाहाय बरपेटानि बरपेटानि जिल्ला वाइस दंखायो, बरपेटा, बङाइगाव, काछार, चिरां, कामरुप मेट्र', बाक्सा, दरं, धेमाजि बेफोरबायदि ओरै लिस्ट दंखाजोबो। आरो बेनिफ्राय टिचार्सनि थाखाय गाहायाव दङ, नुनो मोननाय जागोन। गाहायाव बोलांथारोबा गोबां दङ, बाहाय एडिसनेल पस्ट बेफोरखौ नुनो मोननाय जागोन आरोखि। एडिसनेल पस्टनि थाखाय गाहायथाराव दङ, जायखिजाया मोनसे मोनसेखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय। इजि PDF file दंखायो। दा मोनसे दिन्थिनानै होनाय जागोन जायखिजाया मोनसे नायनायनि गेजेरजों। फारि फारियै फैदो, बाहाय बङाइगावनिखौ नायनो। बङाइगावनिखौ नायनायाव जुदि नोंथांमोना मारै खालामनो बेखौ नायनोबा ओरै लास्टथिं ओरै PDF फाइलनि मोनसे लग' बा आइकन दङ, बाहाय थुबानो जाबाय। नैबेयाव जेलाना बाहाय थुनाय जागोन लोगो लोगो बे डाउनलड जागोन आरो गाहाय गोजौआव बोख्लायनानै नाय, बाहाय डाउनलड जानाय फाइला बाहाय श' जागोन। दा बेखौ टाच खालामबानो अपेन जागोन PDF file, बेनिफ्राय नायना लानो हानाय जागोन। बङाइगाव मा मा दङ नै, अलकझारि हाइ स्कुल दङ स्कुलनि नाम। बेनिफ्राय बाहाय टिचारफोरनि गासैबो दंजोबो, कुवालिफिकेसन मा बबे बबे इयारनिफ्राय बबे बबे इयारसिम बाहाय दासिम मावबोगासिनो दङ, पार्सेन्टेज गासैबो जायफोरा स्कुलजों सोमोन्दो गोनां नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरो। दा बेनिफ्राय आरो बिनि उनावहाय नेक्स्टआव सोर दं बेखौ नुनो मोननाय जागोन, बेयावबो नायदो। बेनिफ्राय अरुनदय गार्ल्स हाइ स्कुल दङ बाहाय। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव बिलासपुर हाइ स्कुल। बेनिफ्राय दंबावो नै बिশ্বनबि हाइ माद्रासा। बेनिफ्राय दङ सिपनसिला हाइ स्कुल। बेफोरबायदि गावबागाव जिल्लानिखौ गावबागाव नायना लाब्लानो जाबाय बबे बबे स्कुल। आरो स्कुल वाइसै फोरोंगिरिफोरा साबेसे हाबदों साबेसे हाबाखै, सोर थालांखो सोर माखो बेयावनो नुनो मोननाय जागोन। जायफोरना गैया बिथांमोनहा एपिल खालामनो हानायनिबो दाख्लैनो अपसन होखादों गावबागावनियाव 20 दिननि गेजेरावहाय। दा बेखौबो नोंथांमोना जाय नायना लानानै थाबैनो खालामनानै लाब्लानो जाबाय जायना थालांदों। बेनिफ्राय फैदो नेक्स्टआव थांदिनि। नेक्स्टनि थाखाय नेक्स्टनिया जाहैबाय स्कुटिनि खोथामोन। दा बाहाय बेयावहाय सेबा online.org organisation, थारमाने सेबा online.org search खालामनानै नायब्लानो जाबाय। जायफोर फरायसाफोरा नायनो लुबैदों नोंथांमोनहा बेखौ डिसक्रिपसनाव लिंक होखादों, बेजोंबो डाइरेक्टलि फैनो हागोन, नङाबा नोंथांमोनाबो बुनानै नायनो हानाय जागोन सेबा online.org होननानै। बेनिफ्राय बेयावहाय मोननै माखासे लेटेस्ट इनफरमेसन बा नटिफिकेसना बाहाय थायो। बेनि गेजेरावहाय ओरै आखिथिं नुनो मोननाय जागोन, जेरै एनस one portal for admission to class 11 दङ। बेनि गाहायाव दङ चइस अफ स्कुटि दङ, बाहाय चइस अफ स्कुटियाव होबानो जाबाय। बेयाव थुनाय लोगो लोगो बाहाय इनस्ट्राकसनखौ खिन्थानानै होखागोन मारै मारै मा खालामनांगौ। दा बे इनस्ट्राकसनावबो ओरै खिन्थानाय लोगो लोगो ओरै आखिथिंबो थुनो हानाय जागोन लगइना। दा लगइन खालामनो नांगोन, दा नोंनि रल नाम्बार आरो रेजिस्ट्रेसनखौ बाहाय बुनो नांगोन। ओरैजाय आखिथिं दङ रल नाम्बाराव रल नाम्बार होदो, ओमफ्राय ना रलाव रल नाम्बाराव नाम्बार होबानो जाबाय। ओमफ्राय रेजिस्ट्रेसन नाम्बारखौबो होदो। बेनिफ्राय सेलेक्ट डिटेल्सखौ मा मा बियो नोंथांमोना बेयाव बुनै बुयै बुनानै नैबे लास्टआव केपसा दङ, केपसाखौ बुखांनायनि उनावहाय लगइन खालामनानै लाब्लानो जाबाय। लगइन खालामनाय लोगो लोगो अपसन मोनसिगोन बबेखौ लानो, इलेक्ट्रनिकनिया। थावनि लानो नोंथांमोना बेखौ गावबा गाव चइस खालामनानै लाब्लानो जाबाय आरो। दा बेबायदि नायना लानो हानाय जागोन। ओंखारबायानो हथात सानसेनि उनावहायनो बियो रेडि जानानै फैबाय। गावबा गाव थाबैनो नायना लाबानो जाबाय। बेखौनो दिन्थिनो लानाय जादोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।